हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जुबिनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर जोंहा फिल्म किसाननि राङा डेटआ फैथारबाय बेनो जाबाय 27 जुलाइ अके गाबोननो स' नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबमारसिगोन एबा हाबमारा गोबां कमेन्ट्स दा जों बेखायनो स्टेटासखौ नायगोन गोबाव खालामा डाइरेक्ट जों बे स्टेटासआव क्लिक खालामोब्ला स' बेवहाय नोंथांनि आइडि नाम्बार थायोना बे आइडि नाम्बारखौ बेयाव होनानै केपचाखौ बेयाव होनानै गेट डाटायाव स' नोंथांमोना लांनांगौ अब्ला नोंनि गासैबो प्रफाइला स'जागोन जे नोंनि एकाउन्टआव राङा हाबगोन एबा हाबा बायदि जों बेखौ मिथिनो मोनगोन। स' बिदिब्ला आं बेयाव सासे बेनिफिसियारि नाम्बारखौ मोनसे आइडिखौ होनानै जोङो स्टेटासखौ नायनोसै फैदो माबादि प्रब्लेम दङ एबा गैया। स' बिदिब्ला लोगोफोर आं बेयाव सासे बेवहाय आइडिखौ होबाय अके सासे बेनिफिसियारिनि आइडिखौ होबाय जेरावनोखि रां मोनो एबा मोना स' नोंथांमोना बेयावनो डिटेल्सखौ मोनगोन। दा नायदो नै स' बेवहाय नोंथांमोननि क्राइटेरिया बेवहाय माखासे दङ डिटेल्सआ FTO प्रसेस बेवहाय राइट ओंखारबाय कारेक्ट ओंखारबाय येस ओंखारबाय जुदि न' मोनब्ला स' नोंथांमोना प्रब्लेम दङ नाथाय बेहा जेबो प्रब्लेम गैया एन्ड क्राइटेरिया स्टेटासखौ नायोबा बेयाव खनसे क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगोनै स' बेवहाय गासैबो लेन्ड शेडिं बेनिफ्राय KYC स्टेटास आदार लिंक गासैबो बेवहाय येस दङ कारेक्ट दङ डेट मिन्स जेबो बिनि एकाउन्टआव प्रब्लेम गैया अके अब्ला जुदि प्रब्लेम गैयाबा 2000 फैगासिनो दङ बिथांनिया हमना ला 4000 जा बा 2000 जा स' बिथांनो फैगासिनो दङ जुदि नोंनाबो बिदि दङब्ला स' जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया नाथाय खायसेना जुदि बेवहाय एप्रुभ जायाखैब्ला पेन्डिं दङब्ला स' नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबैबादि कन्डिसन जाना दङ मानोना स' नोंथांमोना जेबो बेवहाय साक्सेस जायाखै माखासे डिटेल्सआ स' बेखायनो गाबोन 27 जुलाइ जानाय लोगो लोगो स' गासैबो डिटेल्सआ फैगोन जे स' सोर मोनखो सोर मोनाखै नोंथांमोना कमेन्ट्स खालाम लोगोसे इभिनिंआव स' नोंथांमोनाबो भिडिअखौ मोनगोन आंनिफ्राय जे राङा हाबमारदों एबा हाबमाराखै स' इनस्टलमेन्टआ नैबेयाव गोबां रोखोमनि दङ 13 सिम मोनदोंमोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाबो मोनगोन बेबादि सिस्टेमाव नायबानो हागोन एन्ड बेनिफ्राय मा स' नोंथांमोना अप्सन मोनसे दंबावो बेनो जाबाय भिउ एकाउन्ट डिटेल्स स' बेयाव क्लिक खालामबा आरोबाव नै स' बेवहाय नोंथांमोना माखासे डिटेल्स मोनगोन अके बेयाव स' खालामाखै बाट नोंथांमोनाहाय मोनगोन दा जियानो जा नोंथांमोननि बाथ्राया बेल' जे गासैबो जुदि कारेक्ट दङब्ला स' नोंथांमोना मोनगोन जुदि नोंथांमोना साइन जायाखैब्ला पेन्डिं जादोंबा स' नोंथांमोना रांखौहाय मोननाय नङा बेबादि कन्डिसनाव दङ स' बेखौ जायखिजाया गाबोन 27 जुलाइआव नोंथांमोना गाबोन गासैबो खोथाखौ मिथिजोबसिगोन जे राङा हाबमारगोन ना हाबमारा स' बाथ्राया जाबाय 14नि बादिब्ला ना स' बेबादि गासैबो जुदि स्टेटासा अके दङब्लासो स' एकाउन्टआव राङा हाबनाय जायो थ' बेखायनो नोंथांमोना स' गाबोन नेदो एन्ड बेनिफ्राय डिटेल्सखौ नोंथांमोना PM किसाननि रांखौहाय गाबोन मोनजोबसिगोन एबा नोंथांमोना आपडेटखौ मोनजोबसिगोन जे राङा हाबदोंना हाबाखै आरो लोगोसे गाबोननि इभिनिंसिम नोंथांमोना भिडिअ नेबानो जाबाय जे राङा हाबमारदों हाबमाराखै आं नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ लाना फैगोन बेनो जाबाय PM किसाननि बागै अके स' बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि लेटेस्ट आपडेट PM किसाननि।